हेलो गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय गोसो गोथारै बरायबाय फिन खनसेबाव। आं सानो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। आं दिनै फिसा भिडिअ लानानै फैदोंलाय हस्पिटालाव थांनाय गसाइगाव हाब्रुबेल हस्पिटाल सिभिलाव माने मादार इन ल'आ हामाखै नालाय मोजाङै गेस जादों, बेखौनो डक्टरनाव देखायहैनो नागिरदों। स' आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना। नगदेनिफ्रायनो टट' मोनबाय, हनै टट' लाखिबाय आं। नैबे जाहैबाय हाब्रुबेल कर्ट होनो बेखौहाय। बै बेसेबांबा गिदिरथार, बैसिमखा बेल'खा। ओमफ्राय ओरैनो जाहैबाय हाब्रुबेल अफिस। ओरै लेफ्ट साइडजों अफिस, राइट साइडजोंहाय कर्ट। मोनफैबाय जोङो नै हाब्रुबेल आर.एन.बि हस्पिटाल सिभिल हस्पिटाल गेटआ बेनो। बेजों ससे हाबलांबानो मोनसिगोन आरो। नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबेयो जाहैबाय हस्पिटाल गोदान लुगासिनो दं, हाजोब्बायानो माने बानायगासिनो दं। हाबाथाय बेयाव खारबोसिगोन बै गोजामनिफ्राय बे गोदानावहाय। बे गोदानखौ हाबा अपारेसन बेयावनो जाजोबसिगोन खोमा। गोजान थांनांला, क'क्राझार थांनांला, एबा बावनो आराम जासिगोन। थानोसै मानसियाबो जि बिहिर दिनै जि टट' दङ। रिसिप्ट दाननायावबो गिलु फालु बिहिरनो रिसिप्ट दाननो नागिरदों। बेयावहाय रिसिप्ट लानांगौ 10 थाखानि। रिसिप्ट लानानैहाय डाक्टारनो जमा होनांगौ आरोखि। सारिपालि मानसि, नै मेन गेटआ नैबेजोंमोन, बांसिनानो बेजों फैला, दहाय जों फैनायजोंसो फैयो। मानसि फुल बागान गायदों, नै गार्डेन बायदि। गिलु फालु मानसि नै डाक्टारनाव कुमार सारनाव देखायनो नागिरदों। कुमार होननाय सासे डाक्टार दं, बिहारि सार, बेयो देखायनो नागिरदों। गिलु फालु मानसि जायो बेनावहाय। लाइनाव थानोसै लेखा रिसिप्टखौ जमा होनानै, माथो खालामबावनो। ओमफ्राय आंहाबो 5 मान्थनि चेकआप दंमोन नालाय, दाख्लै 9 थारिखआव फैदोंमोन। ओमफ्राय दिनैबो चेकआप दंमोन। दा बेखौनो नायनायसै बायद'आ फैदोंना फैयाखै। गायन' बायद'आ दिक्सा आगराला होनो बायद'नि नामा। दा दंना गैया सोंहैसै, बायद'आ फैदोंना फैयाखै। बायद' गायन' बायद'आ बैयाव खयथायाव जिरायगोन? जिरायगासिनो दं। गैया, नायनानै फैबाय आङो। जानो ओमफ्राय दरालाय खुलिनायालाय? बे दर नालाय, बायद'नि दर नालाय, ओरैहाय बायद'मोन थायो, बिसिनाव सोङै फैना फैया। औ दे। बायद' गायन' बायद' आसिबना? आंनि चेकआप खालामनाया आसिबना? बेलासियावसो फैगोन? खयथायाव फैयो बेलासियावलाय? औ, दाहायसो फैगोन 2था। दा फैफिनसै, खाथियावखा, दासो 11था जादोंना। ओमफ्राय गाबोन फैयो बायद'? गाबोनबो बेलासियावसो नामा? गाबोन फुङाव। बायद'आनो दा बेलासियाव फैगोननो, इमारजेन्सि 1थायावसो बाव। ओमफ्राय नांथ'ला, गाबोन फैनोसै। बिजि थुजानो नागिरबाय। हस्पिटाला बिराद मानसि जानानै दङ, एसे खम आरो होमबाबो। जोंनि बर'फ्रा सासेल'नो बै खनाना। बायद' फैबाय, नै बिजि थुनोसै। बाव गेसनि मुलि लाखांबाय, बिजि लाखांबाय, मुलिबो लाबाय। ओमफ्राय दाना सारियालियाव नायजाहैबावनोसै, सुगार नायजानोसै माबायावहाय राजु सारनावहाय। राजु सार फैयो मंगलबार सुनिबारावहाय, बेयाव नायजानो थांसै जोङो। दिनैहाय मंगलबार बाजार, दा बिहिर जायो
नाम्बार बाजारावहाय आरोबा माबाबाय टाइम जाबाय 12:30 जाबाय नालाय ओंखायनो मानसिया एसे सेंबाय आरो होनबाबो दखानदारिफ्रा दंजोबो नै मोजां मोजां फानगासिनो मालाय बर' हिन्जावफोर जा फानो बर' हिन्जावफोर गोजा बांसिनानो फ्रेस मैगं गामिनिफ्राय लाबोनानै फानफैयो फिथाइ सामथाइ दाथ' लिसुनि सिजेन बुहुद लिसु मोनो सफैबाय जोङो नै मा खालि मेडिकेल सफैबाय नैबे HDFC बेंक अफिसनि अपोजिटजोंहाय जोंनिया मा खालि मेडिकेलाव फैयो सारा सप्तायाव खननै बेयावनो सोंहैसै सारा दंना गैया र' सेना नाम देवा लागे नायजाखांनानै नै हटेलाव ओंखाम जालांनो लुबैबाय जोङो बिहामजो बिखुनजो बेयावनो हटेलाव ओंखाम जालांसै दिनैहाय न'आव जाहैबाय थाला अमा बेदरजों जालांसै मा मोनो र' सोंहैनायसै दाङाजों आलुजों ओंखाम लाबोदो नाथुर हटेल बियो जों जानाया नाथुर हटेलाव जाबाय जाखांनानै थांनोसै न'आव खामानि गैला जेबो जाखांबाय जोंहा नै गय जाबाय गय सफैबाय न'आवहाय दासो जोबजासे नायनायनि थाखाय आंनि भिडिअखौ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।